Zindabad, Zindabad. UPPL long live, long live, long live. UPPL long live, long live, long live. Promote Boro long live. Mana gilaba nanggal kule masing pane baune. Nanggalan gikala. बे फोसावदिं जे हाबाफारिफोर दङ बेखौ रायजो राजाफ्रानो दायथ' लादों। रायजो राजाफ्रा जेरावबो मेल मिटिं लिंनानै आंखौ लिंहरगासिनो दङ। बिथांमोना आंखौहाय आशीर्बाद होगासिनो दङ, बोर सारस्रिगासिनो दङ। आं गिबि खेबनि थाखाय बिसायख'थिनि नैबे बादायलायनायाव बाहागो लानानै जोबोद आं गोजोननाय मोनदों। रायजोनि बरायनाय, रायजोनि बोर सारस्रिनाय आरो रायजोनि अननाय मोजां मोननायखौ मोननानै आङो जोबोद रंजाखांदों आरो आङो सानदों जे आं सराइबिल समस्तिनिफ्राय देरहालांनायनि उनाव सराइबिल समस्तिनि रायजो राजाफोरखौ आं गोसो गोरबोजों सिबिलांगोन आरो बिथांमोननि अननाय, बिथांमोननि जे बोर सारस्रिनाय आं बेखौ अरायबो बावनाय नङा। सार जों नुनो मोनदों जे नैबे सराइबिल बियाबाव गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो बिजाथि फसंनायखौ जों नुनो मोनदों। इउपिपिएल दोलो हिसाबै नैबे सराइबिल समस्तियाव बबे मोनसे दोलोजों जुथ जागोनखौ नुदों सार? बेयावहाय गासै सागु बिजाथिफोर गसंदों होननानै आं मिथिनो मोनदों मावख'निफ्राय। सागुनि बिथोराव बेयावहाय सराइबिल बिजाबावहाय मोननै हान्जानि गेजेरावनो बांसिन बादायलायनाया जागोन। इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव ट्रेक्टर आरो नांगोलनि गेजेरावहायनो बल जुद्धआ जागोन। ट्रेक्टर आरो नांगोलनि दावहायाव ट्रेक्टरा जे देरहालांगोन बेयो खाथां जाबाय आरो रायजो राजायानो बेखौ दायथ' लाबाय। आरो जिहेतु दिनैहाय प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि बिथाङा गोजोनखौ गायसनबाय, मोनफ्रोमबो हारि माहारिनो न्याय होबाय आरो जौगानायनि लामायाव जोङो गोख्रैयै जों आगान सुरलांबाय थाबाय। बेखौनो मोजां मोननानै बयबो रायजो राजाफ्रा दिनै ट्रेक्टर पार्टिनो भट होनो थाखाय सिगांबोदों आरो प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय थियारि जादों। सार जिहेतु बे नैबे ओनसोलाव सराइबिल आरो रायमना ओनसोला मुंख्लंफोरनि मोनसे जायगा। देरहाखांनायनि उनावहाय नोंथाङा बे सराइबिल आरो रायमना एरियायावहाय माबे मोनसे खामानिखौ मावगोन होनना जोङो थांनाय सरकारनि समावनो गोबां मुंख्लंफोरनि हाबाफोर जों मावबाय। जों गायदे हेलेनानि जे माने सावनाय जायगा बा फबनाय जायगा, बिथांनि जे मुंख्लं जे खाम्फा दङ बेखौ जोङो साबना हामनायै फोसाबनो थाखाय बेवहाय रांनि माने मदद हरदों। बेजों लोगोसे गायदे हेलेना जे मोनसे न'ब्लां दं, बे न'ब्लांखौ जों साबना हामनायै बानायनानै दिहुनदों। सुजित नार्जारि मेम'रियेल जे अडिट'रियाम हल बेखौ जों सराइबिल समस्तिनि बर'बादायाव जों लुफुंदों। दा गोबां मुंख्लंफोरनि मुङै जोङो खामानिफोर अलरेडि सराइबिल समस्तियाव जों मावबाय आरो फैबाय थानाय समावबो जोङो बेफोर हाबाफोरखौ जोङो मावलांबाय थागोन। बेसेबांसो भट लानानै आंखौ बुंनो लुबैया, आं गनना जानो लुबैया, खिन्थु जों गोबां बिबांनि गेजेरजोंनो देरहागोन आरो रायजो राजाफ्रा जिहेतु बे केम्पेइनखौ दायथ' लादों, रायजो राजाफ्रानो देरहागोन। आंनि देरहानाय नङा, बे रायजो राजानिनो जय जागोन आरो रायजो राजाफोरखौनो आङो बे देरहानायनि थाखाय क्रेडिटखौ होगोन।